लाबोनानै देखायदोंनो, बिराद बाख्नायदोंनो। हाग्रामाया मा मावदों होनदों। आरे आथिं थोंब्रै नामा बिसोरो? नुनानैबो गियान गैयै। हा, आथिं थोंब्रैयासो बुंनो रोङा नालाय, रायलायनो रोङा। मानसि जानानै, भाषा थानानै, खुगा थानानै हाग्रामाया मा मावखो होननांगौ। मा बानायनो नागिरदोंमोन? सुइजारलेण्ड। सुइजारलेण्डआ दाना हनै हनै जोंना टाउननिया अरुण, अरुण होनो बेयो, आंजों थाफाबाय थायो, आंखौ हारसिं जेरावबो हगारा, थाफायो। माना ड्रेनावनो दाना माबा होबायनो, टाइल्स। ड्रेननि सायाव कभारखौ टाइल्स। फाग्ला, बे ड्रेन सायाव टाइल्स होयो, माब्लाबाथ' बोखारनांगोन ना बे कभारखौ। बेहाय मानो टाइल्स होखो बियो? आसरित, एखेबारे आसरित मोनदां। दहाय नाय बुंलांजोब्बाय हाग्रा मा सोरजिदों मा सोरजिया। बे हाइवेया हु धुबुरिजों थांसैमोन, एकर्ड खालामनानै फैबाय। आंथ' बे समाव एमएलए मोन, एकर्ड खालामबा ना मन्थ्रि मोनथाय। आंनाव सोंबाय, हाग्रामाया तरुन गगै सारजों लोगो हमहैगोन, आं मा बुंहैनांगौ? आं होनबाय, नोङो उमुखखौ खालाम, थुमुखखौ बुं, उमुखखौ बुं। बुंहैबाय। नैबे हाइवेयाबो ओरैजाय फैबाय, ओरैजाय होनो नागिराखै। बेंगलि मानसिफ्रा फरेस्टनि बिफाङा नस्थ' जागोन होननानै हौरैजाय गावसिनिथिं लांनो नागिरदोंमोन। दा बेबो हाइवे जाबाय। दा बे जानानै जोंहा खम मोजां जादों, बिजनेसा जोंना डेभेलप जादों, जोंनि रायजो राजानि हान्था मेलाया मोजां जादों। सोरांखौ मोनदों जोङो, सोरांखौ जोङो मोनदों। इउनिभारसिटि बानायबाय, कलेज बानायबाय। आं मन्थ्रि जानायाव जेसेबां प्राइभेट कलेज दंमोन, गासिबो सरखारि जाबाय। दिल्लीयाव थांनानै हिउमेन रिसर्स डेभेलपमेन्ट मन्थ्रिखौ लोगो हमनानै जेसेबां प्राइभेट दंमोन, गासिबो बानायजोब्बाय। होमबा जोंना एकर्डआबो जाबायमोन नालाय, बुंनो आराम जाबाय, सार, जोंनि बर' जाथिया बिराद बेकवार्डथार, गतिके दा जोङो दासो सिनायनो रोंदों, बुजिनो रोंदों। जोंनि रायजो राजाफ्रा कलेज गायसनदों। बे कलेजआ 25था ना बेसेबांमोन बावबाय आङो। बे कलेजफ्रा प्राइभेट जानानै दं, बेखौ सरखारि खालामनांगौ होननानै बुंबाय आं। अर्जुन सिंमोन, माबासोमोन मा बेंगुरासोमोन, हुइल चियारावसो थाबायो, एसे असुस्थ' नालाय, एसे माने थिउरि आरो मानसिया। थेवबाबो उनाव आरोबाव आं थांखांनानै बुंहैखांनानै हाग्रामा महिलारियाबो थांनानै बुंहैबावबाय, बाव सेस जोंना कलेजआ जाजोब्बाय। बे महनपुरनि थाखाय एथ' मोजां खामानि मावबाय। गोदो इउपिपिएल आव थांनानै बिसोरो जेबोथ' गैखायाना, गैया। आयो, चेयारमेना महनपुरनि बावसो, जेबोआनो गैया। बबेबा हाग्रानि ओनसोलाबो सेनानै लाजाबायनो हनै एबसुआ। खोन्थाहैदों आंनो। औ, सेनानै लाबायनो, जोंना रायजो राजानि आखायाव थानायसोमोन हाग्रानि बे जायगाया, बे फोथाराबो सेजाबाय। र' लाग्रोथों बिसोरो। बे एबसुआ न'आ आं लुनायसो, आं लुनायसो। सालबारियाव लुबाय, बिसमुरियाव लुबाय, देबरगावआव लुबाय, बनरगावआव लुबाय, नाराबारियाव लुबाय। मा लुवाखै? आं लुनाय जोबसो। रामफलाव लुबाय, आं लुनाय जोबसो। आंल'सोमोन नालाय, आन्दलनावनो एमएलए जायाखै होनबा, बे समावनो लुदां। नैबे बिसमुरि लामाया अन्थाइनि लामासोमोन, जबरदस्ति फरेस्टआ हगारा, फाखा खालामनो हगारा, मा हगारा। बेलाय आन्दलनकारि नालाय, आंबो जबर जं बानायना होबाय फाखा लामा। आरो बायलायबाय। आं मन्थ्रि जानानै दिल्लीयाव फाथायहरबाय स्किमखौ। स्किमखौ फाथायहरनानै दाना हनै सुबिदा जाना होलायबाय। कर'ना जाना होनानै दाना मोनसे खामानिखौनो मावनो मोनाखिसै आं। दाना इलेकसन।